हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बराय हरबाय। ओमफ्राय दायो माने अमा आथिं गल गल चाकास अमा आथिंजों हख्लायनोसै दिनै। ओमफ्राय बोथोरा बिराद गुसु दिनै लोगोफोर। दिनै थांनाय हराव माने जोंनिथिंजाय अखा हादोंमोन ना, ओमफ्राय बिराद गुसु जादों आरोना। दाथ' आरो गोजां बोथोरखाबो। बेनिफ्राय जेकेटखौनो खुनो बादों माने गुसुनि थाखाय जेकेटखौनो गाननानै दंबाय थायो दायो। ओमफ्राय भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो। अमा आथिं रुनाय बानलु गोसा होनानै बोथोरा बिराद गुसु दिनै। ओरैबायदि गुसु जानानै दं माने बोथोरा जेकेटखौहाय माने खुनोनो हायाखै मोदोमनिफ्राय। गुसुथार हरावहाय अखा हादों। बारहुंखासो फैसिगोन नामा सानदोंमोन आङो। एकदम फेसबुकफ्राव निउसावहाय माने बारहुंखा फैनायनि निउसफोरखौ नुदों नालाय, बेनिखायनो हरावहाय बारहुंखा फैसिगोन नामा सानदोंमोन आङो। बारहुंखा फैब्लाथ' जोंना न'आ बिरखारजोबगौमोन। ओरैबायदि माने गोसा बार फैदों बबेथिंबा जायगायाव। जोंनियाथ' न'आ ओरैनो खाफ्रामजोबलाबायनाय नालाय सेस बिरखारजोबगौमोन। बिराद गिदोंमोन आङो हरावहाय। इसोरनि अननायाव माने जोंनिथिं फैयाखै। फैनो हागौ गाबोन समफोरहालागै, गेरेन्टि गैया। बारसोना रावबो हमथाना लाखिनो हाया, बार अखासो खाथाबनाबो लाखिनो हाया, हमथानाबो लाखिनो हाया। ओमफ्राय दा माने बोथोर गुसुनि नै अमा आथिं रुनायजों अमा आथिंखौ थोंसेखौ बायजोबनो नागिरदोंमोन, ओमफ्राय फैसाया मिलायदिया, थोंसेखौ बायजोबनो हादिया। थुख्रासेल' लाबोबाय। खाथियाव लाबो, खाथियाव। बानलुआ गोसायानो, गोजां बोथोर ना, एकदम माने मोदोमफ्रा गोलोमनो मोना, बेनिखायनो बानलु गोसा होनानै अमा आथिंखौ दिनै बोथोर थान्दायावहाय रुनानै दायो लागायगासिनो आरो ना, हख्लायगासिनो। बोथोरा माने गुसुथार दिनैयोहाय। जेकेटखौनो नै खुनो हायाखै दाबो, बानलु गोसा जादों। ओंखाम जाहैदो थां नोंबो। ज' लोगोफोर, अमा आथिं जानायनि मजायानो बेलेगलै। मोदोम जानायनिख्रुइ आथिङा साबसिन जायो। सिकिउरिटि गार्ड बायदि नेनानै थाफैबाय थायो नै, नायनो हागोन लोगोखौ। ओइ नै दरसे हरबाय आं बेनो। सिकिउरिटि गार्ड बायदि माने आंनि गार्ड बायदि नेनानै एकदम खाथियावनो, टेबोल खाथियावनो दंगासिनो दङ। ओमफ्राय दरसे गिदिर हाराखौ हरबाय आं। जाथोंसै, फिसा दं बेहाबो, एकदम रानख्रबजोबनाय। आंनि सिकिउरिटि गार्ड, आंखौ नेग्रा। बानलुआ गोसाथारलै। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो। अमा आथिं बायनायाव 200 थाखा थांदों आंहा बे भिडिअखौ बानायनायाव। ओमफ्राय नोंथांमोना लाइक मोनसेब्लानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना गोदान बोसोरनि गोदान लोगो जादो, साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मथ'खौ एसेब्लाबो मोनलांगोन आसा खालामो आरोना। दिनैनि भिडिअआ बेनोसै। गोजोन्थों, जय बर' हारिनि।